आं लाबोबायलै बाबा मा लोंनानै फैलायबाय नामा लामानिफ्राय रोनावनो मा माखौ लाबोदों माथो आखायावलाय जेबोआनो गैया बे एफा गिदिर बुस्थुखौ नुवासै नोंसोर बोराय बुरि जानायखायनो बे मेगन बेथेरा गैला नोंसिना दार मासथिनि ओइ आफा नों सानाव बांद्राय जौ लोंनो नांलालै नोंनि बखिनाया बांद्राय गोदाव सोराव जासिनथारो थोद नोंसिना खर'आ बारा मोजां नङालै बेखौ नुवाखै नोंसोर बोरो आया फैद' जाम्बि थोद आं लाजियो फैलै जाम्बि आं लाजियो फै होनदों थ'लै थ' बेलाय माथो लाबोबाय आं नोंहामजो Oh my God! Wow! आयु हासिफोरखौलाय दख'नाफोरखौलाय अबाव गारबोना फैखोसै मा दख'ना न'निफ्रायनो बिदिनो फैखादों मालाय न'निफ्रायनो मा नाम आइ नोंना सिरिथा आफा मानो आयौ मा बिहाव नाम सोंनायखौनो माबा सिरिथासो होनलाबायबाय नङा ओइ आंनि मुङानो सिरिथा ब्रह्मखासो आंलाय माबासो सानदों थां बिमा न' सिङाव लांदो गोदान मानसिखौ बारा बाहेरायाव दोननो नाङा फैदो आइ हा आथिङावलाय माथो दाग नांखो दा दुगैबा मोजाङै साबोनजों सुनानै लादो फैदो माजों जानांगौसै अमा बेदरखौलाय आं मा मिथिगौ माजों सङो आं जेबो मिथिया आं मैथा खायनोसै मैथाजों गोथाव जाथारगोन बे बिहामजो मोनलायबाय दासिमबो दब जवाबा मा जानो आफा हा मा जालायखो आइ ओरै दसे फैथ'लाय आफा नै थांगौ आइ हाबाब आइसना र' लासै आइसना लासै र' एसे लासै आफा जाबाय र' आइ आं थिखांनो र' औ बावनो जाबाय जासिगोन दे आइ जासिगोन ना जासिगोन दे मेंगुलायबाय आंसो बोराय मानसिखौ इसिबां खस्थ' होबाय बायोलै